याफारो तिप्रामथानि तुइफाङक्रा तिनि एमपि तिप्रामथा ब्लक कमिटिनि लुआ जिमुंबाय तुइदु हातिओ संसार जागै दङो कतल लुकुकुथुमुं पान्दा तिप्रामथानि ग्रेटार तिप्रालेन्डा सानै तिनि जों हिमबतक हिमलाइखा गोबां मा साइ साइ लुकुरक तिनि अंक्लग हिमानि नरक नुखुना बुबाग्रानि खरां खानावै दाकि दाकि तिनि ताबो फाइनाय 14 तारिख जों 1200 जना दिल्लीआव थांलाय दं ग्रेटार तिप्रालेन्ड साननानि बागै ओ खरांनो ताइबो चुबानानि बागै बुबाग्रानि खरां बायतेबो खरां सुरनानि बागै गोबां मानो तिनि CPIM BJP IPF ति याकारै तिनिनि लुकुकुथुम पान्दाओ तिप्रामथाओ गदाल फाइबायनाय आउनि बागै तिनिनि चिमि हायनो हाय लाइबुमा सैजागनाय दुइदु हातिनि चिमि ग्रेटार तिप्रालेन्ड माननानि तिनिनि चिमि ताइबो कदखाय जों याप्रि सेनानि खरांति सानानि ग्रेटार तिप्रालेन्ड नानानि आबोनि बागै कताल तिनि याप्रि आं फिरनाय जत आम चाहेनो तिनिनि चिमि कताल खे ताइबो फानकु कतर सभा ताइबो फानखे खरांति सालायनायनि बागै सभा संसालायनायनि फाइसिं ताबो थांलाय दङ हामबाय तिनि आरो फाइ मानजाक फाइनाय जतनो जों तिनि आरो गोबां मा जागानि सिनि लिडार अफ फाइ सकबायजाक तेलेमुरा डिस्ट्रिक्ट कमिटि कृष्णपुर ब्लक कमिटि ननो खबै सेन्ट्रेल नि बादं रो फाइ सकबायजाक तिनि हजानि सामं थांनाय तिनि कमल जमातिया सं तिनि बरम गोनांजाक आति जमातिया सं जों तिनि अफाइकेनो BJP IPF ति ताइ निनि CPM नि याकारि फाइनाय गोबां मानसिनि तिप्रा सारकनो बुबाग्रानि मथा तिप्रामथाओ लामजा संनाय थांबाय हाइके सर तेकिसे कक्टमानि बिसिंति खानामानि ताबो दिल्ली मुभमेन्ट बा दिल्ली अफिस गोबां जइन खाइबेबेनाय गोबां मा जुदा मथानि याकारि CPM विशेष खाइ BJP IPF ति CPM नि याकारि हामबाय सर